हाय गाइस जों दायो हारसिं ओंखारदों लोगोफोर गस्ला गाननाय गोनां लोगोफोर थांनो माबा मबाइल टेम्पार लगायहैनांगौ मबाइल स्ट'राव लोगोफोर नायलांबाय था दा जों थांनायखौ लोगोफोर गस्ला गाननोसै लोगोफोर आं दायो स्टेन्ड बायनो हायाखैलै लोगोफोर सेल्फि स्टेन्ड बायनो हायाखै गस्ला गाननोसै आङो लोगोफोर मबाइल स्ट'राव टाचपेड माबा लगायहैनो टेम्पार लागायहैनो लोगोफोर टेम्पारा बायजोब्बाय गस्ला गाननो लोगोफोर तामिलनाडुआव तामिलनाडु कम्पाउन्ड दंफैयो लोगोफोर आङो बेयाव टेम्पारा बायबाय टेम्पार लागायहैनो आं लोगोफोर तामिलनाडु दंफैयो आङो तामिलनाडुआव लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर गाइस Tapi pertama aku pernah kira-kira नायलांबाय था देखायलांनो नाजागोन आं ब्लगिंखौ लोगोफोर गानखाबाय आङो लांनोसै लोगोफोर लांनोसै लोगोफोर दिरुं खानासो फोरानदों लोगोफोर जिफोरखौ नै गिसि जाजोब्बाय फोरानदों ओंखारबोबाय लोगोफोर जोङो नै मबाइल स्ट'र थांनो थाखाय लोगोफोर नै मेन'वाया नै ओंखारबाय लोगोफोर जोङो दा थांनायखौ देखायलांनोसै आङो नाजानोसै लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर मबाइल स्ट'र थांनो ओंखारदों जोङो माबा लगायनो मा होनोमोनलाय टाचपेड माबा मा होनोमोन टेम्पार लागायनो लोगोफोर टेम्पारा बायजोब्बाय लोगोफोर दा देखायनो नाजानोसै आङो ब्लगखौ लोगोफोर थांगासिनो लोगोफोर गाइस जोङो मोनसिगोन मबाइल स्ट'रा थांगासिनो लोगोफोर मोनसिगोन आरो 5 मिनिट लोगोफोर थांगासिनो लोगोफोर थांगासिनो मोनसिगोन फाइनालि हाथायखौ मोनबाय लोगोफोर बेनो हाथाया बेनो आं जुम खालामना देखायनो एसे बेनो हाथाया लोगोफोर हाथायखौ मोनफैबाय बेनो हाथाया बेनो दा जों मबाइल स्ट'राव हाबगोन लोगोफोर दसे उनाव नायलांबाय था लोगोफ्रा लाखांसिगोन दसे उनाव मबाइल स्ट'राव थांगोन लोगोफोर नै बेनो लोगोफोर हाथाया बेनो हाथाया बेनो लोगोफोर दा मबाइल स्ट'राव थांगासिनो जोङो टेम्पारखौ होनो थाखाय बेनो तामिलनाडुनि हाथाया बेनो लोगोफोर हाथाया बेनो थांगासिनो जों दा मबाइल स्ट'राव थांगासिनो बेनो हाथाया लोगोफोर बेनो दोमैनायखाय गोसो गुसुंदों लोगोफोर बेनो हाथाया फाइनालि जों मोनसे माबा दखानाव मबाइल स्ट'रानो ओंखारबाय लोगोफोर दा लोगो नांगासिनो जोङो तामिलनाडुनि मबाइल स्ट'राव दा लोगोआबो लागायनो नागिरदों टेम्पारखौ बेनाव बायजोब्बायमोन आंना लागायखांबाय लोगोफोर फाइनालि जों सफैहरबाय
नायनो हागोन लोगोफोर नै इंलिसफोरावनो दङ आंना टेम्पार लागायखांबाय दा लोगोनिखौ नारें लागायगासिनो लोगोफोर बाय बाय टाटा